रायजो नाङैनो जुब जुब अखा हानाय समावनो चिरांनि खुंग्रिं ओनसोलनि देलायस्रि गलायाव फिन सिखावनि उदखार। चिरांनि रुनिखाता थाना एबा सान्थिपुर पुलिस आउटपस्टनि सिङाव गोलैनाय सामथाइबारि गामिनि देलायस्रि गलायाव फिन सिखावनि उदखार। सामथाइबारि गामिनि रायजो राजाफ्रा गामियावनो 2003 मायथाइसोनिफ्रायनो देलायस्रि मुंनि गला बेखेवनानै बायलाय फाननायनि सुबिदाखौ लादोंमोन। नाथाय बे गलायाव गोबाव समनिफ्रायनो दखाननि मुवा बेसादखौ सिनायमोनै सिखावफोरा खनले खनले खावबाय थादोंमोन। जायखौ मोननाय सरकारनिफ्राय सलार लाइटखौ खावनायखौबो खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायनानै सरकार आरो पुलिस प्रशासनखौ राहा लायोब्ला गोजोननाय मोनगोन होनना फोरमायदों बे गलानि कमिटिनिफ्राय। जोंनि खुंग्रिं देलायस्रि बाजाराव थांनाय हराव बे सरकारनिफ्राय जोङो मोनसे आसनि मोनदोंमोन सलार बाजारनि थाखाय बिथांमोना अननानै होफैदोंमोन सरकारा। दा बे सलारखौ दिनै थांनाय हराव माने सोरबा सिखावफ्रा खावना लांबाय। जों बे बाजारनि कमिटिफोरा बिराद दुखु मोनदों। बाहाय जोङो बाहाय सिथाय दखान होदोंमोन। दा दिनै बेल' नङा, अनेक समनिफ्राय बेफोरबायदिनो दखानफ्रावबो लुटिं जाबाय थायो। थांनाय नैबे 1 मासनि सिगाङावबो लुटिं जादों दखान गंब्रैयावबो ना दखान गंब्रैयावबो लुटिं जादों। दा जों बेबायदि अनेक लुटिं जागासिनो आरोखि। दा जोङो बेखौ बिराद दुखु मोनदों। दा जोङो मोनबा अननायनि गेजेरजों सरकारा नैबे जिखिनि जोंनि सलार गोमादों बेखौ एसे सहाय खालामफिनबा हामगौ नंदोंमोन जोङो बाजार कमिटिना। माने गोदान लाबोनानै फैफिनबा जों बिराद मोजां मोनगोन आरो सरकारनिफ्राय जोङो अननाय होदों होननानै जोङो बिराद आसा खालामगोन आरो। गंबेसे दखानाव मा दखान दं नोंसिनि बाजाराव? बेवहाय ओरैनो गालामाला गंब्रै, ओमफ्राय साहा दखाना गंथाम, ओमफ्राय बिदिनो नैबे बाजारसे न' दङ जोंहा। बाहाय अनेक बिदिनो अखा हायोब्ला जोङो बाहायनो अनेक बिदिनो नाना रोखोम माबा फानलाबायो आरोखि, मैगं थाइगं, जि जोम, दख'ना, गस्ला। आरो नै दाख्लैसो थांनाय मासाव नैबे साजोबथानाय दखानाव मा होनो सासे माबानो दानि बिटिआर सरकारनिनो जे बिसिनि मेम्बार बांगाल, बिनियावबो बिस्रा दखान होहांदोंमोन। गस्ला, दख'ना माबा माबि फानहांदोंमोन। बेखौबो लुटिं खालामनो लांदों। बिथाङा बेबायदि हिसाबै लोरबां, जेबो माने गाहा उफाय गैथला, माने लायफिननानै दखान होफिननोबो बे हिसाबै बिथाङाबो दखानखौ एंगारनांबाय, होनो हायाखिसै। दा थिग बेफोरबायदि मालाबाफोरबो जाबावगोन नामा आं बेखौ आसा खालामदों आरोखि। ओरैनो मा खावनो लाङो गालामाल दखाननिफ्राय? गालामालावथ' ओरैनो 10 थाखा बे थाइबानि बिस्कुट पेकेट माबाफोरखौ लांखाया, साबुनफोरखौ। दा बे दामि बिदिनो थाव गुबै माबा माबि बे जेसेबां दाम गोसा बेखौ लांजोबखायो आरो गालांखाया। सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा? सन्देहआवथ' जोङो हरनि सम हिसाबै जों सोरखौ सन्देह खालामबावनो। जोङो खावनाया खावो, अनेकबार बिदि खावबोबाय। थेवबो जोङो माने रावखौबो सन्देह खालामनो हानाय जायाखै हरनि समाव हिसाबै। रावखौबो हमनो मोनफेराखै? रावखौबो सिगाङाव जोङो हमनो मोनदोंमोन सासे गथ'। दा बेबो गथ'आ बेबायदि नंला, मोजाङावनो फैबाय। बे जेला हमखांनायनि उनावबो एसे गोबावैनो खावालासिनो एसे मोजां जादोंमोन बाजारफ्रा। दा नैबे थांनाय माबानिफ्राय जाफिनो आरोखि 2018-20निफ्राय जाफिनो आरोखि लुटिङा। ओमफ्राय जोङो बे दखाना दिनै दाल' नंला, 2003निफ्रायनो जों बे दखानखौ खालामखादों आरो। पुलिसनाव थांदोंना थाङाखै? पुलिसनावथ' जोङो रिपर्ट होफिननाय जायाखै। मानो थांनाय जायाखै? ओरैनो बिसिनाव थांब्लाबो बेखार ओरैनो खरसासो गारहैनाय जागोन नामा होननानै, आरो बिसोरबो दा इसिबां गुरुत्थ' माबा लाखाया। दा बे हिसाबै जों थांनाय जायाखै आरो। गोदो एनडिबि गोनां समफ्राव बिदि जायो? बेयाव एनडिबि थानाय समावथ' बेबायदि जाफेरामोन। बिथांमोनाबो एसे एनै अबावबाफोर बिदिनो लामा सामा बेरायमोन नालाय, हरफ्राव लोगो मोनदों गिनानै, सिखावफ्राबो गिनानै फैयामोन खोमा। दा नैबे CRP फुरागासे बेजों एसे डिउटि खालामबाय थादोंमोन, बे समावबो जायाखैमोन आरो। सरकारनिसिम माबाफोर खावलायहरनो गोसो जायो? पुलिस प्रशासननिसिम माबाफोर खावलायहरनो गोसो जायो? बेखौथ' जेनेबा बिथांमोना एक्सन लायोबाथ' जोबोद मोजाङानो। जेनेबा सरकारनि बे पुलिसफ्रा माने एसे बाहाय बिलिफां टाइमफ्राव माबा मोनसे
पेट्रलिं खालामफैनानै बा डिउटि खालामफैनानै स्टेन्डखौ लायोबाथ' जों बिराद मोजां मोनगोन आरो आसलथे बे दखानाव मानो खावबाय थायो होननानै सानदों नोंसोरलाय? बेयावथ' खावनायाथ' मा हिसाबै खावो जोंबो बेखौथ' बुंनो हालाना खाथियाव न' गैया खाथियावथ' न' गैया बेनिखायनो ओरै साहाजों सिमला बागान थाबाय ओरै खोलाजों सामथाइबारि थाबाय ओरै साहा सानजाजों माने नथारिबारि थाबाय बे आरो सोनाबहा थाइग्रुबारि थाबाय बिनि गेजेराव आरोखि बे बाजारा देलायस्रिया खाथियाव न' गैयैखाय खावदोंबो खाथियाव न' गैयैखाय खावदोंबो जानो हागौ सिगाङावथ' नैबाहाय न' थादोंमोन न'खरसे बे समाव जायाखैमोनबो आरो बेफोरबायदि लुथिं जाफेराखैमोनबो आरो